Hi everyone, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय बावहरनाय थाबाय आरोना। ओमफ्राय दिनैहाय आङो बेरेफुंजानि माने अर्लि मर्निं आङो ओंखारबायानो दुगैखांनानैहाय ओमफ्राय आं रेडि जाजोब्बाय ओमफ्राय बबेयाव थांनो नागिरदों होननानै बुङोब्ला नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। आङो दायो बिजनि थांगासिनो ओमफ्राय बिजनियाव मानि थाखाय थांदों आरो मा खामानिनि थाखाय थांदों बेखौ बिजनिसिम आंजों लोगोसे थौफाबाय थादो। लोगोसे आं मा खालामहैगोन नायलांबाय थाबानो जाबाय। थ'दो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। थांबाय थानोसै बिदिब्ला। दायो देलायखांनाय आङो प्रग्रामनि थाखाय रेडि जाबाय आरो। बिजनियाव फैदों आं लोगोफोर बिजनियाव। बिजनिनि भिउ रड। Kita selai, kita selai. Ini selai tu kan? Dah. Nangis singarani ya. Ichangga udangrani kau tini selai tu mende ingkong bodolai ni ingkong television. Sado. हाबाफारि बे हाबाफारियाव मेथाइ खननाय रोजाबनाय आरो बायदि मेथाइजों दिनैनि बे हाबाफारिया जालांगोन। बे समाव हाबाफारि बायदि जागायलांनो सिगांबाय गिबियावनो हाबाफारि बायदि दङ बरायनाय हाबाफारि। बे हाबाफारिखौ बर'नि मुंदांखा सेरजा दामगिरि खुगिरि बिथां डक्टर गोमोथाव बसुमतारी सार बिथाङा दिनैनि बे बरायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखेवगोन।
अननानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय बे समाव इंखं कलेजनिफ्राय सार बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायना लाहोनो थाखाय खावलायबाय जलिखा नार्जारि Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
दायो प्रग्रामा जोबनोसै ओमफ्राय आङो थांनोसै आरोना ओमफ्राय एखे मोनाजों मोना थांफिननांगौ जाबाय उफाय गैया बिराद माने समनि आंखाल आरोना ओमफ्राय दायो बहुद मोसाबायबो ओमफ्राय माबायदि जाखो मिथिला आरोना ओमफ्राय दायो आङो थांनोसै ओमफ्राय प्रग्रामाथ' जोबाखै नालाय दंबावो ओमफ्राय थेवब्लाबो आङो थांग्रोनोसै ओमफ्राय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबसिननायनि थाखाय लाभ इउ अल आं बिजनियाव प्रग्राम गाफैनानै गावखौनो बिराद मोजां मोनदों आरोना लाकि फिल खालामो आं बिराद आंनि साबसक्राइबारफोर दङ बिराद मोजां रायज्लायदों बिराद मोजां बिहेभ खालामदों बिराद मोजां रेसपन्स मोनदों स' थेंक इउ स' माच बिजनिनि रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय ओमफ्राय नै लोगोफोर आङो इन्जय खालामनानै बा मोसानानै टाइमखौनो आन्दाज मोनासै आरोना सोरांलायनोसैमोन ओमफ्राय दायो जोङो फैबाय ओमफ्राय आं बिराद माने इन्जय खालामबोबाय ओमफ्राय स' थेंक इउ स' माच बड'लेण्ड इंखं टेलिभिजन जे इंखं फोलेरा आंखौ बेबायदि लेंहरनानै खाबु होनायनि थाखाय बा बैसागु बिदाय होनायाव आंखौ आलासि महरै बिथांमोना आंखौ लेंहरनायनि थाखाय स' थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिराद माने मोजां मोनदों आरोना आंखौ बेबायदि इनभाइटेसन खालामनानै गावसोरजों लोगोसे इन्जय खालामनो खाबु होनायनि थाखाय आरोना आं बिराद मोजां इन्जय खालामबोबाय आरो जाय बिथांमोनहा आंनि बे इंखं फोलेराव बाहागो लानाय प्रग्रामखौ नायनो गोसो जादोंब्ला जुदि इंखं टेलिभिजन चेनेलाव हाबनानै लाइभ श' नायनो हागोन।